हे लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे भिडियोआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडियोनि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ जे दिनैनि भिडियोआ मानि सायाव जागोन। स' लोगोफोर नोंथांमोना गोबांनो नुखाबाय जानो हागौ बर'निनो लेजेन्डारि एक्ट्रेस बिथां संगिना ब्रह्मनि मोनसे खानाय हजानाय सावगारिफोरा ससियेल मिडियाआव गोबां गोसारगासिनो दङ आरो गोबाङानो सानदों जानांगौ खानायखौ मानो बेफोरबायदि लान्थिथे हादों होननानै आरो सोरबा एसे मिथिखादोंबो जानो हागौ। दासान्दि फाव खालामगिरि बिथांजों संगिना ब्रह्मनि मोननैसो सावगारिफोरा गोबां गोसारदों नालाय। स' लोगोफोर जुदि नोंथांमोना मिथियाब्ला स' भिडियोखौ जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। स' लोगोफोर एक्चुअली बे गोसारनाय खानाय सिनजानाय सावगारियानो जादों बे बोसोराव बिथांमोननि फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुननि सोदै लोगोफोर एबा बे बोसोराव फावखुंग्रि संगिना ब्रह्मनिनो डाइरेक्सन होनायाव आरो मुलुग बर'नि प्रडिउस खालामनायाव गाब गैयै जायख्लं मुंनि मोनसे आबुं बर' सावथुन फैनो थांगासिनो दङ दै लोगोफोर आरो बे सावथुननि स्क्रिप्टखौ लिरदों आरो बिथाङा आरो बे सावथुनाव फाव खालामगिरिफोरानो जादों संगिना ब्रह्म, मुलुग बर', जुरि बर', नेरसोन आरो माखासे बर'नि गोबांथार फाव खालामगिरिफोरनि फाव खालामनायखौ बे फैनो गोनां गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनाव नोंथांमोना नुनो मोनगोन दे लोगोफोर। नोंथांमोना बे सावथुनखौ दिङा प्रडाक्सन बेनारनि आन्डाराव नुनो मोनगोन। दा नोंथांमोना कमेन्ट खालामोब्लानो जाबाय लोगोफोर बे फैनो गोनां गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनखौ सोर नायनो थाखाय एक्साइटेड। स' आसा खालामो बिथांमोननि बे फैनो गोनां गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुना मोनसे जोबोर मोजां सावथुन जागोन होननानै आरो बिथांमोननि बे फैनो गोनां सावथुनखौ बे बोसोरावनो नुनो मोनखागोन। स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सुंद' आपडेट भिडियोआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। जुदि बे सावथुननि सोमोन्दै माबाफोर आपडेट मोनोब्ला नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे भिडियोनि गेजेरजों फोरमायनानै होबावगोन। स' भिडियोखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो जुदि सोरबाफोर चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे गोदान भिडियोफोरनि आपडेट्सखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।